खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 3 एप्रिल बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। साननाय हनायफोरा फेलें थांनो हागौ। खामानिफोरा जाफुंनाय नङा, गाज्रि सान। बृष राशि। नोंथांनि नाजानायनि फिथाइखौ मोनफुंनो हागौ। बिसिनि सुखु फैगोन, मोजां सान। मिथुन राशि। सुथुरा नोंथांखौ नाख्रेबनो नाजागोन। सांग्राङै थानाया गाहाम जागोन। कर्कट राशि। बेराम आजार सोमजिनो हागौ। सावस्रिखौ जोबोरैनो लोरबां मोनगोन। सिंह राशि। नखरनि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांगोन। जोबोरैनो खस्थ' मोननांनो हागौ। कन्या राशि। नोंथांनि थांखिखौ जाफुंहोनायाव गुबुना नोंथांखौ थुलुंगा होनो हागौ। गोसोआ गोजोननाय मोनगोन। तुला राशि। गावनि आंगोजोंनो नोंथाङा मानिबा जाहोनाव सुथुर जालायनो हागौ। दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। वृश्चिक राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव अनलायनाया बांनो हागौ। रंजा खुसिनि सान जागोन। धनु राशि। माबाफोर गोरोन्थि हाबा मावनानै साजा मोननांनो हागौ। साना जेथो गोनां जागोन। मकर राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जागोन। रां आरजिनो हागोन, मोजां सान। कुम्भ राशि। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। नखराव सान्थि फैगोन, मोजां सान। मीन राशि। समाजनि मोजां हाबा मावनो खाबु मोननो हागौ। बयजोंबो अनसायजागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां! नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब-माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि रोखोमनि जोंख्लाब-माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब-माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, एसिपि पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेभिं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।